साख्रि नागिरनाय बिथांमोननि थाखाय मोजां खौरां। आसाम सरकारनि साख्रिखौ लानानै नोंथांमोननो मोनसे खौरां। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रायजोआव 1 लाख सुबुंनो साख्रि होनायनि खोथा होदोंमोन। आरो साननैसोनि उनावनो 23,000 साख्रिनि थिसनथाइ बिलाइ गथायगोन होननानै रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटारनि गेजेरजों गावनो फोसावदों। साख्रि नागिरग्रा बिथांमोननि थाखाय मोजां खौरां। फैगौ 14 मे खालाराव आसाम सरकारा गासै 23,000 सुबुंफोरनो साख्रिनि थिसनथाइ बिलाइ गथायगोनखौ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदों। सरकारा 1 लाख साख्रि होनायनि खोथा होनाय बायदिनो आसाम सरकारा 23,000 लाइमोनफोरनो फैगौ 14 मे खालाराव 23,000 साख्रि थिसनथाइ होनायनि खोथा होदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। साख्रि नागिरनाय बिथांमोननि थाखाय मोजां खौरां। आसाम सरकारनि साख्रिखौ लानानै नोंथांमोननो मोनसे खौरां। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रायजोआव 1 लाख सुबुंनो साख्रि होनायनि खोथा होदोंमोन। आरो साननैसोनि उनावनो 23,000 साख्रिनि थिसनथाइ बिलाइ गथायगोन होननानै रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटारनि गेजेरजों गावनो फोसावदों। साख्रि नागिरग्रा बिथांमोननि थाखाय मोजां खौरां। फैगौ 14 मे खालाराव आसाम सरकारा गासै 23,000 सुबुंफोरनो साख्रिनि थिसनथाइ बिलाइ गथायगोनखौ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदों। सरकारा 1 लाख साख्रि होनायनि खोथा होनाय बायदिनो आसाम सरकारा 23,000 लाइमोनफोरनो फैगौ 14 मे खालाराव 23,000 साख्रि थिसनथाइ होनायनि खोथा होदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360 70020261333 9101536360